Hello everyone, Khalamlabaibai लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ आरो खेबसे फरायबावलाय लोगोफोर माबोरै दं लोगोफोर आसा खालामो बयबो मोजाङै दङ आंबो मोजाङै दङ लोगोफोर दिनै जोङो दमासिनि बाजार खालामनो थांनो नागिरदों टाउनावहाय बोराया ओंखाम जाफैदोंमोन नालाय न'आव ओमफ्राय बेजोंनो थांफानोसै आरोना लोगोफोर आं बासबो गाखोनो हाला माने न'नि बे बेटारि गारि गाखोदाव मोजां बार नांजोबो नालाय ओमफ्राय बासाव गाखोबाथाय थुम मोनजोबो आरोना लोगोफोर आं बास गाखोनो हाला ओंखायनो आङो बोराय फैनायावनो बोरायजों थांफानो नागिरबाय आरोना दा बेलासियावहाय थांनोबो बेलासियाव टाइम गैया लोगोफोर टिउसन आरि दं नालाय उन्दैफोर दङ ओंखायनो माबा थांनानै फैनोसै लोगोफोर जों बाजाराव मा खालामहैयो मा बायहैयो बेखौ आं नोंथांमोननो शेयार खालामगोन एसेबाबो लोगोफोर थांग्रोनोसै जोङो बोराय नेबाय थानो बाबायनो न'खौहाय गालांथ'नोसै आरोना नानियाबो गैया स्कुलाव थांदों लोगोफोर आसा खालामो लोगोफोर आं भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै नायनानै आरो मोजां मोनोबा लोगोफोर लाइक आरो साबस्क्राइब खालामनानै कमेन्ट खालामबानो जाबाय दे लोगोफोर थांगासिनो थानोसै जोङो आं गारियाव खालामलांबाय थाला दा दावराव जायो माने खमलाया बेसेबांथाय क'क्राझार स्टेसन जों न'आव थांनो ओंखारबाय लोगोफोर दिनै दमासिनि बिराद मानसि भिर जादों बाजाराव ओमफ्राय बोरायखौहाय नेदों जोङो नैबे लामायाव बाजार खालामखांबाय आरो बिराद भिर मानसिफ्रा आङो भिडिअ खालामथावासै लोगोफोर मनाया बिराद गिलिर जाबायना खालामासै आङो भिडिअ बाजार खालामनायखौ दाबो फैया बोरायानो नेगासिनो दसे नेनानै थांसै मनासिगा पुरा नै बुस्थुफ्रा माथिं फैदों बेलाय हौवायालाय दाबो गैया आं थाबाय थानो लाजिबायसो नै न' मोनफैलायबाय नै बोराया जोंना फैसा सानदों मालाय गारि सालायनायनि फैसा मोनदोंनो दिनै लाब जादोंनो लोगोफोर नै आरो नै सासेया मावजि दं जोंनाव हख्लायगासिनो नालाय मा अबस्था जानानै दं बे गथ'आ आयै मा अबस्था जानानै दङ दसे बिमा गैयाबानो अयथासार जायो बेयो लोगोफोर लेथ्रानो टाइमानो गैला आंहा नै 10 मिनिटल'सै नै बेखौ लाबोबाय लोगोफोर आङो बोरायनो न'आव थाबा गाननो होननानै खम दामिखौनो नै बेखौहाय लाबोदों पर्दा गैयामोन आरोना जोंहा ओंखायनो लाबोबाय आं गैया लोगोफोर मालाय बेबायदि दाम गोसानि बायनो हाया बेखौनो सोलिसाबनोसै आरोना नै हायैयाव जिरायलायनानै जाबाय बे गथ'आ हायाव जिरायलायनानै जाबाय नायलाय आरो मैगं थाइगं दङ बाहाय लोगोफोर मेरला बेदरबो दङ बाजाराव थांबाथाय आरो बेदर लाबोआ होनबाथ' जाखायाना लोगोफोर बेदरजोंसो जानायजोंसो खामानि आयौ मेंगु लांबाय आङो नानि मा बियो मा बुस्थु दरजायाव मालाय मा गन सोनानै दोनदों बे आयै इसोर भगबान दे टिउसन फैसिगोनथ' माबा जानानै जायगा साफा खालामदो दे नै लोगोफोर मैगं थाइगङा दमासिनि जोसा ओंखाम जानो होननानै जोसा एसे लाबोबाय लोगोफोर आङो जोसा माइ गायाखै नालाय जोंहा जोसा माइब्रा गायाखै देग्लाय ओंखायनो आरोना आलु लाबोबाय मटर कबि बायदिसिना दङ दालि सालि दङ ओहो गैया लाबाखै आं बेखिनियानोसै लोगोफोर संसारनि खरसालाय माथो आरोना बयबो मिथिखायो बेफोर नङाबानो जाया संसार जानायाव गासिखौबो नांगौ जायो जाहांबाय लोगोफोर टिउसना दिनै स्कुलाव मा फोरोङा नानिया बेखौ आंनो फरायनानै खोन्थानो आरोना लोगोफोर खोनासंलांबानो जाबाय बेनि फरायनायखौ हागोन हाया बियो र' गोमो गोजा साथा आय' बिमाया होदों दे रोमैया रंजा बाजा गेलेदों ओमफ्राय फ्रि फ्रि अखा हादों
दंफां लाइफां देमग्लायदों दंफां लाइफां नङा बिफां लाइफां बिफां लाइफां देमग्लायदों औवा बिजौआ मोसादों गोमो गोजा साथा आय' बिमाया होदों जालायबायना नङा बे ससेल' नामा बे ससेल' होदोंथ' नङा ससेल' नङा नोंसो रोंजोबाखै हरलाय आयु गैला आं लाजिबाय रंजा बाजा गेलेदों बिसनानि अबस्था बे जाखादों थैखागोनसो बे जाखाबायना दे ओमफ्राय फ्रि फ्रि अखा हादों ओमफ्राय जाखाबाय बे गगा मोनबाय मानसिया बिफां लाइफां देमग्लायदों बे जाबायना बेना फरायनायाना लोगोफोर आंखौसो रागा जोंलायलायो आंखौसो फोरोंबावो नायदो बियो माबायदि गथ' गावहानो कनफिउस बावगारबाय गावहानो नै सासे दंबावो आंखौसो नुदों ओमफ्राय दे लिरगोरलाय लोगोफोर आङो दिनैनि भिडिअखौ बेखौनो फोजोबथ'नोसै दे लोगोफोर लोगो मोनफिनगोन नेक्स्ट भिडिअ आं भिडिअ खालामबाय थानो टाइम गैला नै गथ'फोरा फरायनो गोसो होथारला आरोना ओंखायनो माने आं इसोरखौ एसे सिगिनांसिगोन ना लोगोफोर टिउसन लाग्रा बायद'आ एसे सिगिनांगौबो नङाबा जाया नै नायथिंलागासिनोसो बाहेरबोथिं माने एसे होखावनांसिगौ जानला मोनला जाबाय लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसे नायसाबथ'दो बेखौनो हाखु दाखु जाथारबाय आं दिनै एकदमबारे नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसै लोगोफोर दिनैनि थाखाय बाय बाय